दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला नि 50थि बोसोरारि जि जथुमा बेखौ नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नोलोबारिनि लाल बाहादुर शास्त्री जे हाई स्कुल बिनि गेलेग्रा फोथार बेयाव फैगौ 18, 19 आरो 20 डिसेम्बराव सानथामनि हाबाफारि लानानै मोनसे गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनिनो खामानिफ्रा जाहाथे मोजां मावनो हाथों एबा बेयाव जेसेबांखिनि दालाय आफादफोर दङ रिसेपसन कमिटि एबा बानजाय आफादनि दालाय आफादफोर दं बिथांमोननो मोनसे जिरायसालि एबा अफिस हिसाबै नांगौ जानायाव जों दिनै बेयावहाय नोलोबारि बे ओनसोलनिनो नैबे बाजारनि खाथियाव जि आगुनि दुलाराय बर' फरायसा आफाद आनसलिकनि अफिस दंमोन जों बेखौ दिनै बेखेवना लानो हाबाय आरो बेखौ बेखेवनानै होनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आसा खालामदों जिहेतु जोंहा नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादै हिसाबै दिनैसिम बे जिल्लानि जि बोसोरसालि जथुमा बेखौ खुंफुंनो मोनाखैमोन ओंखायनो बेखौ खुंनायनि थाखाय जि माने बेवहाय थामथिम खालामदों आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो दिनै बे ओनसोलाव मोनसे बानजाय आफाद दाबाय आरो बे बानजाय आफादा दिनैहाय बेखौ खुंफुंना होनो थाखाय खोब माने धुमधामै दिनै खामानि मावदों बयबो साखाफारा जानानै बानजाय आफादजों लोगोसे ओनसोलनि गासै रायजो राजा गामिनि रायजो राजाफोराव बेखौ श्रमदान होगासिनो दं आरो बेखौ नोजोर खालामनानै जों आसा खालामनो हादों जे फैबाय थानाय जि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जि माने बोसोरसालि जथुमा लोगोसेयै बेवहाय माने बडि सोलायनायबो जागोन बिनि बिबानगिरिफोरखौ 2 बोसोर जालांबाय होननानै बुंदों आरो बेखौ जिल्लानिफ्राय सोलायनाय जागोन आरो बे खोब मोजां जाफुंलांगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जों ओनसोलनि हिसाबै रायजो राजाखौ जों खावलायहरदों आरो रायजो राजानि माने हेफाजाबखौ जों हांख्रायदों जे बेयावहाय बयबो लैहोर लैहोर फैनानै बेखौ मावफुंनानै होनायाव बयबो बिबान लागोन बेखौ जों आसा खालामदों आरो लोगोसेयै बेखौ खुंफुंनायाव जेसेबांखिनि श्रमदान नांगौ जेसेबांखिनि फाइनान्सियेलि बा रांखान्थि जि हेफाजाब नांगौ जिहेथु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जातीय संगठन हिसाबै बे जोंनिनो माहारिनि आफाद हिसाबै रायजो राजानि सायावनो जिहेतु थांनानै दं आरो रायजो राजानि थाखायनो दिनै खामानि मावबाय थादों बेखौ नोजोर बोनानै निस्सय रायजो राजाया मोजाङै माने गुरुत्त' होखारै बेखौ बिबान बाननानै खुंफुंना हरगोन बेखौ जों आसा खालामना थाबाय आरो जोबथारनायाव गासैनिसिमबो हांख्रायनाय थाबाय फैगौ 18, 19 आरो 20 डिसेम्बराव जि जानो गोनां जि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि जि 50थि बोसोरसालि जथुमा बेवहाय बयबो दोलै बोलै माने नुजाफैनानै हेफाजाब होफैगोन होननानै आङो आसा खालामनानै बयनिसिमबो आं हांख्रायहरनाय थाबाय।